खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। बाक्सानि सालबारियाव रां दाबिनाय जाथाय अजद बायदिब्ला रां हरैनि जाहोनाव सासे वाइन शपआव खामानि मावग्रा सुबुंखौ बुला-बुसि खालामदों सानै दुथांफ्रा। रां हराब्ला गावथारगोन होननानैबो हुमखि होदों होनना अजद दिखांदों फालांगिरि प्रसेनजित आर्य मुंनि सासे लाइमोनखौ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमायाव मोनसे रां दाबिनाय जाथाया ओनसोल नाङैनो साननो गोनां जादों। सालबारिनि एनसि वाइन शपनि बिगोमा आरो लाइमोन फालांगिरि प्रसेनजित आर्य मुंनि सासे लाइमोनखौ 10 आगस्तनि मोनाबिलियाव 1 लाख रां दाबि खालामदों सालबारिनि हिरनजित बर' आरो निरन बर' मुंनि सानै दुथां लाइमोना। नाथाय फालांगिरि प्रसेनजित आर्यआ रां हरा होननानै बुंनायाव वाइन शपनि दरजा खेवनानै सिङाव हाबनानै प्रसेनजित आर्यखौ बुला-बुसि खालामो दुथां लाइमोन हिरनजित बर' आरो निरन बर'आ आरो बेफोर गासैबो जाथाया सिसिटिभिआव रोखा-रोखा सेबखांजायो। मख'नो गोनांदि जाथायनि सोमोन्दै सुक्रुबारखालि मोनायाव सानै दुथां लाइमोननि हेंथायै सालबारि थानायाव एजाहार होयो फालांगिरि प्रसेनजित आर्यआ। बिथाङा पुलिसखौ न्याय होनांगौ होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों। बोसोरनि थाखाय थिना दोननाय माइ बाख्रिया सिलिंखार। माइ बाख्रिल' खहा नङा, बोसोरसेनि थाखाय गायनाय आबाद थिलियाबो सिलिंखार। न'-बां, बिफां-लाइफांफोरखौबो हरखाबै फैनानै गाग्लोबलांदों मैदेर फालोआ। बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि बेन्दोङाव थानाय दिरिङापुर गामिनि मन्जु गयारिनि थाग्रा न' लोगोसे माइरं जादों। लोगोसे थिना दोननाय माइ, सौनानै दोननाय माइरंखौ जालांदों मैदेर फालोआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय नखर बिगुमानि जिउआ खुनुरुखुम रैखा मोनो। थांनाय हर गेजेरनि 12:30 रिंगायाव फैनाय मैदेरनि फालोआ दिरिङापुर गामिनिनो पवन चन्द्र गयारि, नन्द गयारि, दिपेन दैमारिनि गय बिफांफोरखौ सिफायनायजों लोगोसे मानिक बर', टुटुल गयारिजों लोगोसे गामिनिनो गोबां आबादारिफोरनि माइ आबादखौ जानायजों लोगोसे गाग्लिनानै सिलिंखार खालामलाङो। बियाबनि सोदांनाय आरो एसटि रिजार्भ दाबिनायाव गोबां बर' माहारिनि आफादफोरनि दाबिनायाव फेलें जाबाय। एबसु, बर' साहित्य सभा, बारग' एनडिएफबि, बिपिएफ, इउपिपिएल बायदि बायदि आफाद आरो दोलोफोरा बिटिसिनि बिधान सभा बियाबाव खमैबो मोन 8 निफ्राय मोन 12 नि बियाबा एसटि रिजार्भ जानांगौ होननानै आरो बिटिसिनि बिधान सभा बियाबखौ लानानै उदालगुरिया मोनसे लक सभा बियाब दानांगौनिबो दाबि दिखांदोंमोन। नाथाय गैया बर'नि गोबां माहारिनि आफादनि दाबिनाया 11 आगस्त खालि फोसावजानाय बिसायख'थिनि मोन 19 बियाबखौ गोदानै मुं फोसावनायनि गेजेराव मोनसेबो बर' माहारिनि आफादफ्रा दाबिनायनि फैनायखौ नुनो मोनासै। सिगाङाव जेरैबायदि दंमोन दाबो बेबायदि एखेयानो थाफिनबाय। दरंआनो दरं, उदालगुरि लक सभा मुंनि बियाबजोंसो फोसावजानाय जाबाय। बे समाव मोनसे सोंथि सोंखाङो बर'नि माखासे माहारिनि आफादफ्रा मा बुङो? दिनैनि समाव जाय बिधान सभानि एसटि रिजार्भखौ मोनसेबो बांहोनो हायासै, जाय दरं लक सभाखौ उदालगुरि लक सभा दाबि दिखांदोंमोन, नाथाय दरं उदालगुरिसो मुं होबाय। दिनैनि समाव बर'नि गोबां रायजो राजाफ्रा थांनाय 11 आगस्त बिसायख'थियाव फोसावनाय बियाबनि सायाव दुखु मोननाय आरो गोजोननाय गैयैखौ मिथिनो मोननाय जादों। फट' सेबखांनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा वर्ल्ड फट'ग्राफि डे 2023 19 आगस्तखौ लोब्बा लाखिनानै मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। बे हाबाफारिया जादों फट'ग्राफि कन्टेस्ट एलार्ट। बे बादायलायनाय थीमआ जादों पिसफुल, स्मार्ट एन्ड ग्रीन बड'लेण्ड केटेगरिज नेचार, कालचार, पिपल। फट' सेबखांनो मोजां मोनग्रा सुबुंफ्रा गावसोरनि सेबखांनाय सावगारिफोरखौ mygov.btr@gmail.com आव 12 आगस्तनिफ्राय 19 आगस्तसिमाव दैथायहरनानै बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बिटिआर सरकारा बे बादायलायनायाव सेथि बान्था महरै 50,000 रां, नैथि बान्था महरै 35,000 रां, थामथि बान्था महरै 25,000 रांखौ देरहासारनो हानाय सावगारि सेबखांगिरिफोरनो गथायनानै होनाय जागोन। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।